नंगौ बे समाव आं दायो दङ गोदान दिल्लीयाव थानाय आसाम भवनाव आरो बे आसाम भवनावहा जोंनिनो रायजोनि मन्त्रि इउ.ज ब्रह्म बिथाङा बे समाव दङ आरो नोंथांमोना मिथिगौदि आरो रायजोआव गोदान सरकार दानो थाखाय थामहिनबा एनडिए सरकार दानो थाखाय आरो गेजेराव माखासेल' घन्टा दङ दा बेनि सिगांनो रायजोनि मन्त्रि इउ.ज ब्रह्म बिथाङा जोंनि खौरांनि गेजेरजों फैबाय थानाय समाव एबा गेजेराव माखासेल' सम दंख' बे समनि सिगां एबा 2-3 घन्टानि सिगांनो रायजोनि मन्त्रि इउ.ज ब्रह्म बिथाङा थामथि खेबनि थाखाय नरेन्द्र मदि बिथाङा गाहाय मन्त्रि हादोरनि गाहाय मन्त्रि थामथि खेबनि थाखाय हादोरनि गाहाय मन्त्रि जानो थांगासिनो दं दा बेखौ लानानै रायजोनि मन्त्रि आसाम रायजोनि मन्त्रि इउ.ज ब्रह्म बिथाङा मा फोरमायो जों बिथांनिफ्राय जोंनि एक्सक्लुसिभ लाइभनि गेजेरजों मिथिनो नाजानि। थामथि खेबनि थाखाय भारतनि प्रधानमन्त्रि जानो मानाव गेदेर थांनाय 10 बोसोर समनि जि प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मदि बिथाङा थामथि खेबनि थाखाय प्राइम मिनिस्टार जानो थांगासिनो दं। बेयो फोरमायो जे भारत हादरनि मोनफ्रोमबो हारि माहारि आरो मोनफ्रोमबो ओनसोलाव थाग्रा रायजोआ जागोन नरेन्द्र मदिनि दैदेननायखौ बयबो मोजां मोनगोन आरो बिथांखौनो भारतखौ दैदेननो लुबैयो। आसामनिफ्रायबो जों दा एनडिए एलायन्स गासै ग्रुपआ ज' लोगो नांदों फ्राय 11सा एमपि देरहागोन बेनि गेजेराव 2 मिनिस्टार मोननायनि बाथ्रा दा सोलिगासिनो दं अलरेडि निउसाव फैबाय थ' बेयो जोबोद मोनसे गोजोनथाव बाथ्रा आसामनि जौगाखांनायनि थाखायनो गोजोनथाव बाथ्रा जोंनि इउपिपिएल हान्जानिफ्राय एनडिएनि मददजों जोङो दिनै सासे एमपि देरहानो हादों जयन्त बसुमतारी बिथाङाबो दिनै जिहेतु सासे इम्पर्टेन्ट मोनसे सिचुवेसनाव सफैनानै दं दिनैनि दिनाव जयन्त बसुमतारीनि एमपि हिसाबै जि गोनांथि बा इम्पर्टेन्स पार्लियामेन्टआव बेबो जोबोद गिदिर बेखौ एंगारनानै जों सोलिनो हाया बे हिसाबै दिनैथ' जि फार्स्ट फेजनि मिनिस्ट्रि बेथ' थांबाय आरो मिनिस्टार जानायनि अनगायैबो गुबुन गोनां माखासे बिबानफोर थायो सरकार इयुनाव जयन्त बसुमतारीनावबो बेबायदि बेनिफ्राय देरसिन मोनसे बिबान सफैगोन आं आसा खालामो आरो नरेन्द्र मदिनि दैदेननायाव जोंहा थाबावनाय बर' गोरोबथा गामि सोसननाय एबा समस्ति बानायनाय काउन्सिल बे खामानिफोरखौबो गोख्रैनो मावफुंजोबगोन होननानै आं मिजिंथियो आरो जोङो बेनिफ्राय थांनानै फैगौ पसिसनि जि सायख'थि बिटिसि सायख'थि जानो थांगासिनो दं 2025 मायथाइ थ' बेहाय आरोबाव खेबसे प्रमद बर'नि दैदेननायाव काउन्सिलावथे जों गभर्नमेन्ट जानो हाबावो बेनि थाखाय सान हर इउपिपिएल हान्जाया साफ्रोमबो मानसिफोरा बे थांनाय एमपि इलेक्सननि रिजाल्टनि जिहेतु पलिं बुथ वाइसआव रिजाल्ट बेनि बेसिसावनो सान हर जिरायनाय गैयैजों खामानि मावनांगौ मोनसे थासारिखौ जों नुदों ओंखायनो बयबो इउपिपिएल कर्मीफोरा जोंनि एलायन्स ग्रुपनि मावथि दैदेनगिरि आरो आफादफोरजों मोजां सोमोन्दो लाखिनानै जोङो सान हर जिरायनाय गैयै खामानि मावनांगौ दा मोनसे फार्स्ट टाइम दा जिहेतु काउन्सिल अफ मिनिस्टार्स बानायनो थांगासिनो दङ बेवहाय गोबां रायजो आरो गोबां हान्जाफोर एमपिफोरखौ एडजास्ट खालामनांगौआव माखासे गोबां जेंना फैयो खिन्थु बे फार्स्ट फेजआनो जोबथारदों आरो बेयो फार्स्ट टाइम एमपि हिसाबै फैदों जोङो वेट खालामो जाहाफोरजों मोनसे गोजोनथाव खौरां बिए सेथि सेमिस्टारनि थाखाय गसाइगावनि जारागुरि गबिन्द बसुमतारी कलेजाव मुं थिसननाय हाबाफारिया सोलिगासिनो दं। गिबि 100 फरायसाफोरनि थाखाय स्पेशल अफार आरो गुबुन रोखोमनि बेसेन नाङै क्लासनि सुबिदा होनानै मुं थिसननाय हाबाफारिया सोलिगासिनो दं। बे फरायसालियाव फरायसाफोरा गावनि गोसोबायदि आयदाखौ सायख'नानै लानो हागोन लोगोसे बेसिक कम्पिउटार क्लास सेल्फ डिफेन्स आरो स्पकेन इंलिश क्लास बायदि सुबिदाफोरखौ बेसेन होआलासे फरायसाफोरा सोलोंथाइखौ लानो हागोन। लोगोसे बे फरायसालिमायाव गासैबो फरायसाफोरनि थाखाय फ्रि बास सार्भिसबो होनाय जादों लोगोसे गासैबो थाखोनि बिजाबजों बुंफबनाय बिजाब बाख्रिनिबो सुबिदा दं आरो बे खेबनिफ्राय एग्जाम सेन्टार हिसाबै फरायसाफोरा
गावनिनो आंगो गबिन्द बसुमतारी फरायसालिमायावनो आनजाद होनो हागोन। बिनिखायनो गासैबो जौसिन फरायसालिनिफ्राय उथ्रिसारनाय फरायसाफोरखौ गबिन्द बसुमतारी फरायसालिमायाव खम बेसेनावनो एडमिसन लानानै गोबां सुबिदाफोरनि खाबु लानो हागोन। बांसिनै मिन्थिनो थाखाय 9101784754 70022 71929 97066808878 नम्बराव नोंथांमोना खौरां लानो हागोन।